दुखाङा दुखाङाखै नै नैबे थावा फुनफैदो आयौ मारै जाखो मालाय बिसि फुनलाबायखो ना फाग्लानाव हिनजावनि आखलावसो थालाङो ना माखो आइ दे ओंखामखौ खुरदो जाखानोसै फैदो माबार बाबा फैदो ओम नमः शिवाय बाबा माबा मोनसे खालामथारदो राब सादे जम
Bima, hama kurus nagumun, deh hendir, angin Allah kasih sih. Nunggu pada kau lah juga bazar kelam dunia. Kena kado deh. Alu, papor, tali. Apa tangan ni? Ang बै लोगोनाव बेरायहैना फैनो हायो Apa bisa? औ दे Jina barang macam nunggu apa? Nunggu tapi, sana hamilnya sigang. नों मानो इसेबां गियो बाबा ना फिसाजो सासेल'खाय माबा जासि मोनो Jina ni kita nunggu apa? Nunggu tablo koi. औ दे जागोन Oh, tapi. गावहानो थाबखौनो फैया एसे गोबावानो जाबाय कलेजनिफ्राय फैनाय लेट जादों ओंखायनो आंबो लेट जाबाय गाखोदो
मा फनखौनो हमा अफाय दं बेलाय आइया दानहरबाय थाबावदोंसो हेलौ मा बिमा खर'नि फन हरबाबो हमा मा जालांला बुंहरबाय थादों मा न'नि मानसिजों रायलायला नामा आहा नोंनियालाय सामफ्रामबो एक्सकिउसल'सै मालाबा बिमा बिफा मालाबा कलेजनि खामानि आंखौ जानला दा बुंबाय था जानला दाय दा आंखौ मिथिबाय दाय होनाय नङा मिथिबाय नोंहा गोदान मोनखाबाय बेखायनो आंजों एरा एरा जाबाय एक्सुवेलि नोंहानो मोनबाय जानांगौ बेखायनो आंखौ दाय होगासिनो आंखौसो दाय होबावदों नोङो थादो नांदां नोंखौ नोंसोर बायदि हिनजाव गैयाब्ला लस गैया मा जाखो थ'दो गाखोदो हेलौ हेलौ आरो दानबावबायसो दा माथो नोंनि जिउआ गोमालांखो बुं नोंनि जिउ जारिमिनखौ बुं आंखौ हगार नङाबा नोंखौ हगारनाय नङा हा आंनि फिसालाखौ मोनबाय नोंहा हाबनो दस्रा रावबो मोनासै नामा नोंहा हा गोसथोलायनानै थैनाया मारैथो बुरजाखो नोंलाय दा माथो आत्मा जाखो नोंलाय बुं मासो दाना आजिखालि माथो सोरजोंबा नांलायो सोरजोंबा खुगायाव बेरे मोदै सिथाबनाय बायदि रायलायो जाम्बा दमबा नोंबो लाब्रा सामलायनो रोंनांगौ नाङालै आङो सासेखौनो सामलायनो हाया आरो सानै साथाम हिनजावफ्रालाय माब्रा गोदै गोदै होनबानो गलियो एसेल'सो अननाय होनांगौ होनबानो गलियो थोद फाग्ला बिदि जायो नामाब्रा मोजां मोजां मोननाया माबा मोनसे थायो मोजां मोननाय नङा मोजां मोनबायब्रा 5 बोसोर गाहाम जाबाय दा आंगायनाय फैबायब्रा गस्ला गांसेखौनो खेनसे गाननांगौ आरो फाग्ला आरो बेलाय 5 बोसोर गाहाम मोजां मोनबाय बेसेबां मोजां मोनबाय थाबावनांगौ बेखायनो एसे फ्रेस माल नागिरबाय होनबालाय गोजामखौ गारथारदों ना मानोथो ओरैबो जाया हरैबो जाया खालामबाय थायो नोंलाय गारथारजायाबोब्रा गोसो जाबा बैजों गेलेनाय गोसो जाबा बैजों गेलेनाय नों मा एसे बुजिथाराब्रा देलाय नोंनिनो दिनसै आरो आं कलेज थांसै औ दे बुरजा थांला हेलौ आं नोंखौ लायगासिनो लामायाव ओंखारनो थां
सना नों माने एफा साइज नों मानो बिदि बुङो नङाब्रा लाजिबायसो आं नै जाराव दे लोंनो लाबो आयै मा जादों नानि दासान्दि मानो हारसिं दुखु आं सासे जागासिनो सेंग्राखौ मोजां मोनो आयै दाखालि एसे नांलायनाय जादोंमोन बेजोंनो साननैसो जाबाय रायलायनो मोनैया मोजां मोनलायनाया बिदिया जाखायो फिसा आयै आं बेखौ जोबोर मोजां मोनो आयै आं बे गैयाबा थांनानै थानो हानाय नङा आयै गोसोखौ हमथा फिसा बिदि दुखु जाबाय थानाङा आंनि कलखौनो हमाखै आयै दानहरबायसो थादों आं बिसिनि रुमाव खनसे थांनानै फैसै नामाथाय थां फिसा खनसे लोगो हमनानै फै आं थांसै आयै थां फिसा मोजां गाज्रि रायलायना फै औ जागोन आयै बुं दा मारैथो बुट जाखो नोंलाय बुं बुं फिसा नोंनि जिउ जारिमिनखौ आंबो फिसा बुंदों नोङो खोनासं बिदिबा हा नोंनि फन टिकेट खार'ना बेसो ओमफ्राय नों बेयाव मानो फैदों सना बे सोर जिदोमा आंनिसो नोंनाव कल खालामबा बिजि मोनबाय थाग्राया बेसो बेखायनो नों आंखौ रायदा खालामबाय थादोंमोन औ साइजबो गैया माबो गैया देलायबाबो साइज नुवा दख'ना गानबाबो साइज नुवा बेबायदि जानांगौ नायनो मोजांनो साइज गैयाबा 5 बोसोर गाहाम आंनि समायखौ मानो बरबाद खालामखो सिगाङाव नायनो मोजांमोन दा नायनो मोजां नंला सिगाङावबा गोदैमोन दाना जामनायखौ मोजां मोनला आंखौ सासेजों थोआ नोंनो सानै साथाम नागिरग्रा केरेक्टारा मोजां नङा नोंनिया आंखौ बिदिसो बुंहरदों नों आइदै आंखौ सोमावहरदोंसो नों बिनि थाखाय दिदोम नोंना आखला बारा जाबाय नों सिथा जेबो मोनथिया नों बिदिखौ सासे सिख्लाखौ लाना नोङो साबेसे सिख्लाखौ गोसो लानानै थगायना गानो सानखोलाय बे आंनिसो गोसो आं सानै लायनानै साथाम लायो नों गोसा बिदिसो गार आं न'आव थांसै आं बिदि नङालै सना र' आं दोनलांसै हगार नाङा आं नों बायदि मानसिखौ आं हारसिं र' थाबायलांगोन सना बिदि नङालै सना आइ मा जाखो मानो गाबना फैखो मा जाखो नानि नानि मा जाखो दरजाया खेव मानो थाखो फिसाजो दरजा मानना थाबाय बिमा मा जाखो जानो दरजायाखि मा जाखो बिमा नायनाय फिसाजो दरजा मानना नानि दरजा खुलि नानि मा जाखो नानि दरजा खुलि नानि दरजा खुलि
Flim itu ya. Flim. Nani. Aisuna, nung mana sih kalau lagu? Aku isi salah nama. Aisuna, mana sih kalau Dani. मासिबां फाफसि मानसि बेलाय मारै बेबायदि खालामलांनो हाखो बेनि उननि जाथाया मा जाखो बुं ओइ सांग्रां जाम्बा मानो लेखा फरायबाय थाखोब्रा उन्दुसै हाय आं उन्दुथ'आ नों उन्दुगोन
नोंनि जिउ जारिमिना थारैनो जोबोद दुखुनांथावना नाथाय जोंखौसो मारै मोनखो नों आंनि फिसालानि देहायाव मोरै हाबनो मोनखो आं नेनानै दंगासिनोखामोन सोर आंखौ बाहेरायाव ओंखारनायाव मदद होगोन होनना बेयावनो सानसेखालि नोंनि फिसालाया बिफां सेराव थांना आंखौ उदां खालामदोंमोन बेनिफ्रायनो आं नोंनि फिसालानि देहायाव हाबनो लामा मोनदों नोंजों जा जादों बेयो मोजां जायाखै नाथाय नोंबो मालायनि सोलेर हाबना मालायनि संसारखौ गाज्रि खालामनाया मोजां जायाखै नोंनाबो आंनि गोरबो सिङाव जेथ लानायनि अरा रोहो रोहो खामबाय थादोंमोन आं आंनि मावनांगौ खामानिखौ हारसिङै मावनो हायामोन बेयावनो आंनो मालायनि सोलेरनि गोनांथि जादों आं बथलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिसोर सेंग्राफोरनि न'आव थांदोंमोन नाथाय आं जेबो खालामनो हायाखै बेयावनो नोंसोरनि सोलेराव हाबनांगौ गोनां जादों आङो बिसोर सोलोंथाइ जाफ्लांदों बेयो गोरोन्थि जादों नाथाय बेनि गोरोन्थिनि साजाखौ होनो हानाय नोंहा गोहो गैला आनान गसाया गासैखौ नुजोबदों गोरोन्थिनि फिथाइखौ बिसोर आनान गसायानो होगोन फिसा आं सासे बिमा जानानै नोंनि दुखुखौ बुजियो नाथाय आं दिनै बिलिफांनि बिमा जाना आंनि फिसानि जिउखौ नोंनाव बिदों आं गोरोन्थि मावदों आं बेखौ बुजियो नाथाय आं हाबबो दिनैसिम सोरगोबास मोनाखै बेखायनो आं ओरैबा ओरै गिदिंबाय थानांगौ जादों आं नोंखौ सोरगोबास होनो हागोन आरो आनान गसाया बेखौ बिगोन जे बै सेंग्राया गावनि जिउनि देरसिन गोरोन्थिनि साजाखौ बियो मोनथों थादो थांदो फिसा हो आयै आं बेयाव मारै फैखो मा जादों बाहाय आरो बियो सोर नैबेखौ सारदोंना ला फिसा ओरैनो बाबा नों गैयामोनब्ला जोंना जिउआनो गैलामोन नोंनि अननायाव दिनै जोंनि न'खरा मोजां जाफिनबाय आफा साबायखर थाबाय बाबा नोंखौ जेब्लायबो बावनो हानाय नङा जोङो बाबाखौ खुलुमहरदो सानैबो औ दे आयै दे फिसा जै जाथों थांसै आंबो फिसा जिउआव बे सेंग्राया जोंनि देरसिन गोरोन्थिखौ मावबाय आरो नोंबो नोंनि जिउनि गोरोन्थिखौ मावना दिनै खैफोदाव गोग्लैबाय फिसा हानांगौआ गोरोन्थि दाखालाम नङाब्ला बेनो नोंनि जिउनि देरसिन गोरोन्थि जाना थागोन र' बाबा मोनाबाय थादो फिसा लांफादो थांसै आङो आं लायनि र' बाबा लाबो फिसा थाब लाबो हर सौथारबाय न' बाबा लांदो जै जाथों